गेन्द्राखौ नेगासिनो जोङो दखानाव थांदों आलु ओमफ्राय सामब्राम लायनो थांदों आरोना दखानाव ओमफ्राय आलु सामब्राम बासिदों ओइ नै दखानाव नायनोबा गेन्द्राखौ र' नै बे गामसा गोथां गाननायानो गेन्द्राया गामसा गोथां गस्ला गोसोम गाननायानो मा बासिदोंलाय दायो सामब्राम आलु बासिगासिनो गेन्द्राया नै दखानाव नै फिसाजो जानो नेगासिनो ओमफ्राय जोङो लामायाव बाबाया ओइ नै सामब्राम माबा माबि बासिदों दखानाव र' नायगोन र' फैबा दा लायदों आरोलै दखानाव आलु थफ्ला लायदों सामब्राम लायदों बाबाया थिखोलायनो हायासैनो आलु थफ्लाखौ मायो राजमा बे राजमा थाव सामब्राम गुफुर सामब्राम गोजा राजमा दैमागुरि जि गोजान थाबायबोबाय जोङो थाबायगासिनो सान्दुं गोसायाव आइदै एन्थु जाजोबलायबाय आथिङानो थाबायनो हालाय लांला मानसिनि खिना मोसौ खि जाखो बेलाय आयु बे नङा खोमालै नङा औ बैयावसो थाबायगासिनो सिनोसो फसायबावबाय नोंहा जिरायबाय मेथाइ जाबाय बोरमाया ओरैबायदि डिस्टार्ब नै मेथाइ जानो नागिरबाय थायो मेंनानै जोंहा दसे सायाव जिरायफैलायदों अन्थाइ थापायाव नै बोरमाया जि डिस्टार्ब ओमफ्राय नै मेथाइ जादों जोंहा हरो मेथाइ जानाया नै जोंना मैगङा बोथिसे मोनबोलायबाय आरोना सरजनाया बेखौनो लायदोंमोन जोङो मेरला सरजना दं आरोना बिथिंजाय बेखौनो बोथिसे लानानै फैबाय ओमफ्राय नै संनोसैलाय सरजना गोबाब लोगोफोर सायनोसै दायो नाथुर एसे गारना होनोसै दोलो दोलो आयै सनाफोर लाफा दोलो बायदि संसैलाय र' सायना लाग्रोनि आङो मैगं सायदों मैगं ओइ गांगाथफा ओइ नोंबो सायदों सायनो ना दा माबा मा होनो खामानि फेरना होनो बेलाय सायदों मैगं खामानि मावदों आं खामानि मावदों नामा आं मैगं खादों लोगोफोर आबौमोन मादैमोन आबौमोन जोंनि मैगं खानायखौ नायदो मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो दे सायग्रोदो दे सायबाय थानोसै जोङो ने नै बिथिं सरजनाखौ दायो रुनानै लालायबाय आरोना खारैजों ओमफ्राय बेयाव एवगोन दिंखिया भाजा आरोना बोराया दहाय फुङाव सायनानै सुनानै गालांखादों आरोना दिंखियाखौबो ओमफ्राय आं दायो संसैल' आरोना थाब थाब संदों लोगोफोर फिसाजोआ दाननो गाबगोन आंगुर होनानैसो दोनदों आङो फिसाजोनो थाब थाब संसै आरोना बारा भिडिअ लाबाय थाला आङो दिंखियाखौ संसै ओमफ्राय मैया बोराया लाबोफादोंमोन आरोना स्कुलनिफ्राय मान्दिजों दिंखियाजों लाबोदों मान्दिखौ आरो दिनै मोनायाव जाबाय ओमफ्राय दायो दिंखियाखौ जानोसै आरोना दहाय सायना गालांखादों बोरायानो नै सायनानै सुनानै गालांखादों आरोना आरामसे दायो आङो संसैल' थाब थाब संसै आङो बिथिं खारैजों एवग्लिगासिनो आरोना बेखौबो गेब्लेथ'वाखै गेब्लेहोगोन बेखौबो दासो जाहांदों बिथिं दिंखिया भाजा बेखौबो एसे खारैजों मोनहोग्रोनांगौ आरोना होमबासो गेब्लेयो
सरजना गोबाव नैबाव आलु भाजा सरजना दिंखिया मोनानि थाखाय ना बाथोन एवसै ना गोरान बाथोन मोनानि ओमफ्राय दहायनि सरजनायानो दंखायो आरोना ओंख्रिया ना बाथोन